खुलुमबाय बे समाव मोनसे गोनां रादाब साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब नंगौ जाय लाइमोनफोरा साख्रि मावनो गोसो बै लाइमोनफोरनि थाखाय मोजांथार रादाब फिन रेल बिफाना फोसावदों साख्रिनि थिसनथाय नंगौ रोजा रोजा साख्रिनि थिसनथाय फोसावदों नर्थ ईस्ट बर्डार रेलवेआ गासै 12,647 लांदां जानाय मासिफोराव गोदानै साख्रिनि थिसनथाय फोसावदों रेल बिफाना थाखो 10 उथ्रिसारनाय लाइमोनफोराबो एप्लाइ खालामनो हागोन बे साख्रिनि थाखाय दानिया बे साख्रिनि थाखाय माबोरै एप्लाइ खालामगोन आरो मा मानि गोनांथि दङ नैबे रादाबनि गेजेरजों मिथिनानै लादो जुदि नोंथाङा 10 थाखो उथ्रिसारनायब्ला बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बेजों लोगोसे आईटीआई कोर्स लानाय जानांगोन बे साख्रिनि थाखाय आरो नोंथांनि बैसोआ 15 निफ्राय 24 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन जुदि नोंथांनि बैसोआबो 15 निफ्राय 24 बैसोनि गेजेरावब्ला थाबैनो एप्लाइ खालामदे मख'नो गोनांदि बे साख्रिनि एप्लाइ खालामनाया थांनाय 4 नभेम्बरनिफ्राय जागायबाय आरो फैगौ 3 डिसेम्बराव थुंगेगोन रेल बिफानाव साख्रि मावनो गोसो दङब्ला अनलाइननि गेजेरजों थाबैनो एप्लाइ खालामदे मावख'आरि वेबसाइट nfr.indianrailways.gov.in आव हाबनानै एप्लाइ खालामनो हागोन बे साख्रिनि थाखाय